खुलुमबाय लोगोफोर नै आङो दाखालियो मैथाजों अमा बेदरजों संदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय नायलांबानो जाबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ अमा बेदरा नै जा गावनि थाव ओंखारनायजोंनो फेम्फा जालायबाय आरोना मैथा होबाय आं मैथाखौ नायनोसै आरोना लोगोफोर माबायदि जाना दङ मैथायानो एसे माबालायबाय आरोना खामस्रालायबाय आरोना लोगोफोर आं होमबाबो एसे दै एसे होस्रोना होबावनोसै दै एसे होनानै नै आंना ओंख्रिया मोनबायानो आरोना लोगोफोर बेखौ मेजेम गोजासो दै नङा आरोना गेब्लेहोआखै आङो ओमफ्राय बांद्राय गेब्लेबाथाय गोथाव मोना आङो